सेन्देलाबो जि लेथ्राखालै मा उनजिलि बेलाय एसेबो साफाबो खालामनानै लाबाय साफासोमोन आं दहाय थाबायबाय थानानै निदि जाबाय ओमफ्राय सानैसो भिडिअ लाबाय आङो गासैखौबोथ' लाजोबनो हाया नालाय हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बैसागो बोथोर गेजेरावनो हाबा मोनजादों आरोना जोंहा दिनै ओमफ्राय जोङो हाबा जानो थांनो ओंखारबाय जाहामथ' आं ओमफ्रायो हिमानसि बिमा हिमानसि ओमफ्राय बै जोंहानि बिबोनां बिबाजै गासैबो जमा बिसोर थांग्रोबायानो बेवहाय हाबदोंमोन दसे ओमफ्राय दायो थांग्रोबाय ओमफ्राय दायो जोङो हिमानसि बिमा आं मुथुरजों साथामसो थांगोन आरोना ओमफ्राय जोङो सोरनि हाबा जाहैगोन बेखौबो एसे खोन्थानोसै बारा गोजानाव नङा बै जोंनि खाथियावनो बाङालिगाव होननायावहाय जोंहा आफानि फंबायनि फिसाजोनि हाबा आरो माने बे नैबे जोंहानि आबौजों बिसानि आबौजों बिदा बिफं बिदि आरोना सोमोन्दोआ ओमफ्राय हिन्जाव गोदाना आंनिबो क्लासमेट माबायावहाय कलेजाव जोङो समान फरायनायमोन ओमफ्राय आं एसे भिडिअ बानायनानै देखायलांनि हिन्जाव गोदाना माबादि हौवा गोदाना माबादि हाबाया माबादि जादों एसे भिडिअ बानायनानै देखायलांसै जायफ्रा आं भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय दासो उन्दुनानै सिखारनाय गायना मेगनानो जि बोरैबा बुलावलाव जाना दं अबसे मेगनालाय आंना एसे बुलावलावखा फिसासा अब्लाबो बांसिन माबा जादों आरोना उन्दुना सिखारदोंखायनो Với cái điều đó. 26 नोंसोर मोनबावो दे 26 तारिखआव गावसिनाव नों लोगोरियाव माथो प्रग्राम दङ आरो बे मोसाखावरिफोरा माबायावहा कपाटियावहा 26आव मोना आरो गेवलां मोसानायनि माबा लाखिदो बेखौथ' आङो रायलायना हरदों ना सानाव लोगोरियाव मोसागोन आंना बेयाव मोसाहैला बेखौ हाबावनो दे लोगोरियाव 3थासोआव मोसागोन जानाय नङा नङा रायलायनांगोन आरो माने बिसोरो रेस्ट गैया जागोन आरो बिदिना जों थांनोबो हागौ मानो होनबा जों मोनजायोना जानाया गोथाव जायोना जोंनिया सिगां जोंना बागुरुम्बा माने गेवलांसो मोसायो बागुरुम्बा मोसाया गेवलांसो इमान बुरजा मानसि नाङा दे हाबाथिलियाव सफैबाय जोङो हाबाया बारा गोजान नङा नालाय बिराद थाबैनो सहैबाय ओमफ्राय दायो हाबाथिलियाव हाबैनोसै आरोना Hey, 15 बोसोरनि प्रडिउसारखौ लोगो मोनबाय नमस्कार रायजोफोर दे नै बियो बाजै दुलुर बाङालि गावनि बाजै दुलुर ओमफ्राय बियो मा होनना खिथानांगौ इखो बाजै बाङालि गावनि ओमफ्राय नैबे मादै आब' बे जोंनि गामिनिमोनलै बाङालिगावनि जाबाय Hi, I am Minuti. Zada, Moria. Chef Krina. Nैबे जाबाय बाजै बाजै दुलुर बे बिहामजो
जानो जिरायबाय जोङो मैनानि हाबा मैनानि हाबायाव ओंखाम जानो जिरायबाय मा आइटेम दङ मिन्थिया दासिम दालि मोनफैबाय लाब्रा मोनफैबाय नेजोबगोन आरोना दा उनावहाय देखायगोन र' मोनफैजोबबाला लेस्रा थाइबें दालि लाब्रा आसार बानलु होख्लायदो मा जादों नोङो मा जादों जा Dipangkor hai halnya khabar Dipangkor boring no deh khok Hai, nak sorry le, agak selama. Dia mak aku bapung deh, mahal. Bapung na. Dini mana, nusana mazat deh, pergi sih kita nada. Oh, betul ah, dini beauty, gotoni, haba, buat yo organ, dora ada aku supaya ke, mana kuigan. Makan me dora? Dora ya, kena nama tu buat farmasi kaman mana. Ah, macam mana mbak? Sigan dong, tapi kayaknya. Pawari kubu, munasim tanda kaya kholai bagi be. Dah mesan tak no? Musan tak kaya. Jangan deh. Deh. Deh kau dah. Masih moजां ओमफ्राय जायगाफोरा जिरायनो मानो? नै जाहा खाम जाखांनायनि मिटापान जानोसै दायो। होमबालाय मानि सांगेर? दोनसै जालाय देलाय खेवलाय नायनां मा दङ बेखौ नालाय बेखौ खुलिनानै जाया नङा आं गब जाजोबनो हायालै बिराद फावथुम मोनो जेबोनो गैया नै गय मायाबा थालाबायनो दे जानोसै लद्रा बानायना मिटापान नै जोंहाना आलासिफोरा न'आवहाय थांनो ओंखारबाय फोजों दुगा सिरन्जित दुगा अनख दुगा बैयो जाहा बिबोनां नै बियो मुथुनि बिनानाव ओमफ्राय बै सिगाङावहाय दङ मुथुनि बिब' ओमफ्राय बिगुमै आंनि आदा बाजै ओमफ्रायो आंथ' गासिखौबो दि सिनाय माबासो लायबाय सिनायथि होजोबनोथ' हाला जिखिजाया देखायलांबाय आरोना नै गासिबो लकेलनि सिनायनाय गोजा भिडिअखौ मुथुआसो लादोंमोन गासिखौबो एसे होनानै होबाय आङो मेम'रिनि थाखाय उनफोराव नायफिननो होननानै ओमफ्राय आङो हाबायावहाय भिडिअखौ बारा मोजां लानाय जायासै बायदि मोनबाय आरोना हिन्जाव गोदाननि न'खरनि माबाफोरखौ बंस'फोरखौ बारा देखायजोबनो हानाय जायासै आंबो हाबायाव बारा गोबाव थायाखैना माबाया हिमानसिया गाबना होनायखाय जोङो न'आव फैनांबाय थाबैनो ओमफ्रायो बे हाबानि भिडिअ आंना बारा गोलाव नङा बिनि उनावहाय आङो मोनसे गोदान ब्लग होफादेरनो नागिरदों बे ब्लगानो जाबाय माबा दाखालि बावैहाय आङो बरसलायाव थांनायाव मोनसे भिडिअ बानायबावदोंमोन नाथाय बेखौ इडिटखौनो खालामनानै होआखै आङो बावगारलायनानै दंमोन ओमफ्राय भिडिअखौ लाबाय जेब्ला मानोथो ओरैनो गारनो न' ओमफ्राय बेयावहायनो एसे दाजाबनानै होफादेरनोसै आरोना नै जाहा किरण एक्ट्रेसाबो दा बावैसो थांदों जोङो दहायनो थांदोंमोन किरणखौ आं उनावसो लोगो मोनबावदों आरोना मुथुआसो लोगो मोनग्रोदोंमोन ओमफ्राय आङो गोदान ब्लगखौ बेनि उनावहायनो होनोसै आंना हाबानि भिडिअआ बेखिनियावनो जाबाय
ओमफ्राय दायो आङो ब्लग गोदान जागायफिनबाय आरोना ब्लगा बाराद्राय गोलाव गोलावबा मानसिफोरा नायनो सुखुवा नालाय नायनोबो बायो आंबो नायनो बायो गोलावद्रायखौ बेखायनो आङो गोदान ब्लग लानाय जाबाय दायो आङो बै स्टेजावहाय हाबहैनो नागिरदों ओमफ्राय बे स्टेजावहाय दिनै मा मा बादायनाय जागोन बेफोरखौ एकदम ससे देखायलांगोन आरोना ओमफ्राय जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो बेखौनो जोबजासिम नायलांबानो जाबाय थुदो बिदिब्लालाय बिराद गरम बोथोरा लोगोफोर ओमफ्रायो दैबो गांदो गांनायालाय अब्लाबो नै अआरएस लोंनो लुबैनायखाय अआरएस लोंदो आरोना बाजारबो जादों खाथियावनो जिबायदिखा थारमाला आरो दिनैनि दिनाव जायो खोमा न' बाजारा फाइनालि नै जोङो स्टेजाव हाबहैनोसै ओमफ्राय दा मानसिफोरानो बारा गैथ'वा मेन गेट बियो नै कटेब टेब अनजि बायदि मेन गेटआ कटेब टेब बिदि नैलाय मा गानहरगोन आं दा मा गानहरगोन नै लोगोफोर मेन गेटआव थांनो नागिरनायाव बेबायदि जाना होबाय मा जाबावगोन दा ओमफ्रायथ' आंथ' बारा लाजिनाया लाजिया बेखौ आङो फेभिकुइक मोनबानो सिथाबनानै गानफिननो हायो आरोना ओमफ्राय दा फेभिकुइकजों सिथाब जानायनि अपसन दंना गैया नागिरना लानि र' मथो र' फैथ'लाय खाथियाव फैथ'लाय अपसन दंना गैया नायग्रोनि आरोना एसे सिथाबनो हानायनि दङ दंनाया दङ नै एरै सिथाबनानै गाननांसिगोन उपाय गैया लाजिनानै लाब गैया नालाय माथो खालामनो सेन्देलाबो जि लेथ्राखालै मा उनजिलै बेलाय एसेबो साफाबो खालामनानै लाबाय साफासो मोनां दहाय थाबायबाय थानानै निदि जाबाय बुस्थुआ गहांहां जाखाबायमोन खोमा जायोलै बे अनजिला बुरै मानसिना आटाखौ होग्रोनांगोनदां मोजांसो होनदों बेफोरलाय आरो जाखायोखा सिथाबबायबो दां सिथाबबाय ग्रोब गाननांसिगोन नङाबा दा उनाव गुगाना बबा जारला दायो माबा हरखाब बिबुंसारनाय जागासिनो ओमफ्राय नै बिनि बाहागोआवहाय दख'ना गोलैदों आरोना मानि हारसिं सिरिरि माने हारसिं सिरिरि सय मासे लरग'ग' नैबे माबानि सानजा उदालगुरि जथाइ आफादनि प्रग्राम बिलाइखौ एसे देखायनो नागिरदों आरोना मा बादायनाय दङ बान्थाफोरा मा दङ एसे देखायनो नागिरदों नै बरसला आनसलिक रंजालि बैसागु आफाद देलाय बान्थाफोरखौ एसे देखायनानै होनि देलाय मथ' बोखारलाय बान्थाफोरखौ एसे देखायनि मा बादायनाय मा बान्था नै बैसागु गेवलां मोसानाया नै नायनानै लादो माने आं बारा बुंबाय थाला बिराद गेर दं नालाय ओमफ्राय बागुरुम्बा मोसानाय बारदै सिख्ला मोसानाय बुलुर बादायनाय बैसागु देमसि मोसानाय दे आरो बोर लादो मेल्ला बैसागु खुंग्रि मोसानाय खाम दामनाय सिफुं सुनाय खुगा मेथाइ खननाय गोदान मेथाइ मोसानाय बैसागु मेथाइ खननाय सेरजा हुनाय बान्थाफोरखौ एसे नाय माराथन खारनाय हौवासा हिन्जावसा माराथन खारनाय हिन्जावसा बर' दोरोङारि देलायनाय दिन्थिफुंनाय बादायनाय बाथ्रा दानथेनाय हरखाब बिबुंसारनाय दायो हरखाब बिबुंसारनाय जागासिनो दे आरो माबा बोरलाबावदो दोनख'दां गैला इथि मा दङथाय ओमफ्राय नै माबा 12 बिसान बोथोरनि थान्दै मोखां लाइसि 2023 दे मा दङ सिङाव एसे ओरैनो टाइटेलफोर फट'फोरखौ देखायनो आं र' सुजु आफाद नामखौ फरायबाय थायाबाबो जासिगोन आं फट'फोरखौ देखायनानै होबाय आरो दे आरो इथिबो दंबावदां फट'आ न' दे इरि सिदा देखायमोन नोंबो दङ अनजि दङ नै लोगोफोर ओइलाय माबा गाननाया निला गाननाया थांनाय बोसोरनि बेयो माबानिमोन गेलाबिलनिमोन आरोना आंनि खाफालाव गोलैदों फेसबुक होनना बुङोबाथ' जों बयबो मिथिखायो नङा होमबा फेस आरो
जायखौ बुङो फेस माने मोखां बुक माने बिजाब माखौ बुङो मोखां आरो बिजाब मोखां बिजाबनि गेजेरावहाय गुबुन गुबुन गोजान गोजान जायगानि बाथ्राखौ जों मिथिनो मोननाय जायो आरो माखासे आथिखालाव सोलिबाय थानाय सेंग्रा सिख्लाफोरनि मख'नो गोनां बाथ्राया जाबाय फायरा जायखौ बुङो जोङो फायरा फेसबुकनि मोखां पेजखौ जोङो जेब्ला बेखेवो अब्लानो जों मा नुनो मोनो फायरा नुनो मोनो जोङो सोरबा सिख्ला सोरबा सेंग्रा फायरा खालामनाय सोरबा सेंग्रा सोरबा सिख्ला फायरा खालामनाय बायदिसिना आरो गुबुन गुबुन गोजान गोजान जायगानिफ्राय रादाबफोरखौबो जों मोननाय जायो दिनैनि बावहाय मोनसे आफाद खुंदों दा थुनलाइ आफादा जागासिनो बेवहाय मा जागोन बियो दा गुबुन सुबुं मानसिया थानायनि गेजेरजों बेखौ खोनासंनो हागोन बाथ्रा दानथेलायनाय जागासिनो बारा गैला सानैनामा दंबावोमोन आरो ओमफ्राय टाइमाबो 3ता गाहाम जाबायना खामबो उखैबाय बिनिखायनो खामसो जानो थांगासिनो दायो ओमफ्राय सानैसो भिडिअ लाबाय आङो गासैखौबोथ' लाजोबनो हाया नालाय ओमफ्राय सानैसोल' लाबाय आरोना ओमफ्राय दा उनावहाय बिनि उनाव मा जागोनथाय मिथिला जिखिजाया जाग्रा लाहैनोसै आंथ' दहायनि ब्लगाव खोन्थाबोखादोंमोन मा मा मैगं संदों गोथाव गोथावखौनो नुबोदों बेखायनो उखैनायाबो बारा जाबाय आरो दा ओमफ्राय जाहैनोसै आरोना थ' नै जों मा सिंगार सोमलिगुरि गामिनि मोजां मोजां मेथाइ खनो जों मा दैमारिया थ' गाखोदो खाम जाहैनोसै गोथाव गोथाव खाम जानो फैबाय नै ओमफ्राय गैथ'आ मोनथ'वाखै नै मानुवारि गासिबो मानसि खोना गामिनि मा नाम नैबे मादैमोना मानुमारिनि आरो बिसोरनि फालामोन दिनैनि खाम संनायफोरा ओमफ्राय मालाय संखांबाय नालाय नै थांनो लाबाय आरो ओमफ्राय बिराद गोथाव गोथाव संना होदों मादैमोना जा गोथाव मोनजाखानायमोन आङो थेंक इउ मादैमोन जोंनो गोथाव गोथाव संना जाहोनायनि थाखाय बाय लालांबाय नै मादैमोना ओमफ्राय दायो खाम जाखांबाथ' आंहा गय जानो लुगैनाय हुदा दंखायो ओरैनोथ' मिरामिस जाबा बारा गोसोखाङा गयफोरखौ ओमफ्राय दा ना बेदर मोनजाबाथाय जि गोसोखांखायो नालाय ओमफ्रायो बै खाम जानाय जायगायाव होआखैमोन गयखौ ओमफ्राय दखानाव बायनानै जाफैबाय बायना जानानै उनावहाय नै माबायाव स्टेजआव थांलायबाय आरो जोङो बिदिनो बिराद प्रग्राम जाबाय थादों फिसा फिसा ओमफ्राय सोरनिखौ भिडिअ लानो सोरनिखौ दोननो बेबायदि जानानैनो आङो बारा लानायानो जास्रायासै खाम दामनाय सिफुं सुनाय सेरजा हुनाय बेफोरबायदि बादायनाय जादों आरोना बाथ्रा दानथेलायनाय एरिनाय बेफोरबायदि नाथायबा लानाय जायासै नै गावखौसो लाबाय थाबाय मानसिया बे ससमाखौ आं गानना नायदोंमोन आरो आंजों मिलायदोंना मिलायाखै होननानै ओमफ्राय पावारानो जा खमखा गानबाबो मोजांखौनो नुस्राया आङो ओमफ्राय नै जोंहा टेफादनखौ लोगो मोनदों लोगो मोननानै दुगा दुगि थाबायथारदों आरोना नै मा बुंसोदोंमोनथाय टेफादननि चेनेलखौ साबसक्राइब खालाम होननानै बुंदोंमोन आङो ओमफ्राय दावराव नालाय मोजांबो खोनाखाया ओमफ्राय नैबे आगैया आंनि साबसक्राइबारनो ओमफ्राय आंखौ लोगो मोननानै आंजों रायदावदों आरोना ओमफ्राय फट'बो लादों नालाय ओमफ्राय आंबो एसे मेम'रि जानानै थाथों होननानै भिडिअ लाफाबाय आं आंनि साबसक्राइबारफोरखौ लोगो मोनबाथाय बिदिनो भिडिअ लाफाखायो नालाय मोजां मोनसै आङो ओमफ्राय नै दिराजखौबो लोगो मोनदों मोसानो थांदों ना मादोंथाय बियो लोगो मोननानै एसे रायदावबाय भिडिअबो लाबाय ओमफ्रायथ' आंना दिनैनि भिडिअआ बेखिनियानो मोननै जाबाय आरोना आंना ब्लगानो बेयावहाय मोनसेया हाबानि मोनसेया बे आद्रा थानाय ब्लग माबानि दाखालि बैसागु फांसननि ओमफ्राय नै मोनायावहाय बेबायदि आलारि बाथि सावदोंमोन आलारि बाथि सावनायखौबो एसे भिडिअ लादोंमोन आरोना ओमफ्राय जायफोरा दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै दाथ' बोथोरानो बैसागु बोथोर नालाय बैसागुनिसो जागोन नामाथाय ब्लगा
जेखि जाया मानो जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नायलांबाय थाब्लानो जाबाय। आसा लाबाय आं बांद्राय बिबुंथि लाखियाबानो दिनैनि बे दरखं बेखेवनाय हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय